for the overall development of the people of your region. आं साधारन मानसि common people just like you. Election फैयोब्ला आं सासे common व्यक्ति voter. जायनि manifesto, जायनि agendas-फोरा clear जागोन आं बिथांमोननो vote होगोन। बे आंनि point of view, आंनि decision. So दा बेबायदि पॉइंटखौहाय बोरैहाय मोनगोन जुदि गासिबो बेबायदि कारापसनाव थाङोब्ला हारि रैखाथिनि बाथ्राखौ बाद दोन आलादा रायजो सोरजिनायनि बाथ्राखौ बाद दोन दिनै जोंनि जोहोलाव बिर जोहोलावफोरा सेक्रिफाइस खालामनानैहाय मोनसे सिज फायाराव फैनानै गावसिनि अर्गानाइजेसनखौ डिसबेन्ड खालामनानै दिनै लाइफ इनप्रिजनमेन्ट जानानै दं बिथांमोननि बागै सोर सिन्था खालामो नाथाय दिनै नुबाय बिथांमोननि गेजेरावबो गुलाय गुजाय बिथांमोनाबो दिनै गाव गावनि केरियारखौहाय दाफुंनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं पेट्रियटिजमनि नामानो गैला जाथि हारिनि फारसे सेक्रिफाइस खालामनायनि मुङा ओंथियानो गैला दिनै सेमलेस आं गावखौनो बुंदों नोंथांमोनखौ बुङाखै आं बर' जाथि बर' हारि हिसाबै आं निजेखौनो बुंना लादों